नीलमणि सार नैबे जों सानैजों माबायाव थांदोंमोन गुवाहाटीयाव थांदोंमोन खामानिया साक्सेस जादिया दा फैनानै जोङो नैबे राज फुजायावसो जोङो हाबफैबाय मा होनोमोन जायगानि नामाया रङिया थरनि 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 थुलसिबारि थरनिनि नैबे राज मेलायावसो जोङो दा नैबे समाव हाबफैबाय नाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो ओरैबायदि गिदिर नैबे माबाया राज फुजाया जोङो नैबे समाव राज फुजा नायनो फैदों नैबेनो लोगोफोर मेन गेटआ आङो नैबे समाव थुलसिबारियाव दंफैयो थुलसिबारिनि राज फुजायाव दिनै फार्स्ट टाइम आङो सानसेबो नायफैफेराखैमोन नै नाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था ओरैबायदि मोजां साजायदों वाव नै नुहुरस'वाखैना नोंथांमोना नै बिराद गिदिर गिदिर मुरथि खालामदों नै बा नाय नोंथांमोना नै बिराद मोजां बानायदों श्री कृष्ण स' नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना आं देखायलांनि नोंथांमोननो नै जोबोद मोजां मोजां खालामदों वाव नायफैनो हागोन नोंथांमोनाबो वाव फारि फारि देखायलांजोबगोन आं नोंथांमोननो नायलांबाय था नोंथांमोना नै दुर्गा पूजा क्या वाव जोबोद मोजां मोजां खालामदों लोगोफोर मुरथिखौ नोंथांमोना नायनै वाव आङो दिनै फार्स्ट टाइम फैदों नैबे राज फुजायाव देवलखुसि बारबोथारनानै खोलाथिंजाय जायो नैबे राज फुजाया थुलसिबारि होननाय मोनसे जायगा दङ बे थुलसिबारि एसे बारबोबानो नैबे राज फुजाखौ मोनो नायलांबाय था नोंथांमोना नै आं देखायलांनि नोंथांमोननो एसे गाखोलांनि आङो वाव जोबोद मोजां मन्दिरा नाय नोंथांमोना बिराद निट एन्ड क्लिन साफाथार नैबेनो मेन मन्दिरा দাদা এনে কিমান বছৰ হ'ল এইটো ৰাজ পূজা পাতাটো 87 কিন্তু ৰাজ পূজা হোৱা নাই ইমান বছৰ হয় না ৰাজ পূজা হোৱা নাছিলে 87 তুমি ইয়াতে বহি থকা আহে কল থৈ আহ নেই
जोबोद साफाथार लोगोफोर मन्दिरा वाव नायलांबाय था नोंथांमोना नै बिथिंजाय थालिर फिथाइ थायनायखौनो दाननानै गायना फैदों बेयावहाय नायनो हागोन नोंथांमोना नै नैबेनो मेन मन्दिरा आरो दंबावो लोगोफोर आं फारसेनिफ्राय देखायलांजोबनि नोंथांमोननो नै नाय नोंथांमोना वाव ओरैबायदि मोजां मोजां खालामदों नाय नोंथांमोना नै बेसेबां गिदिर गिदिर बानायदों वाव जोबोद समायना लोगोफोर नोंथांमोना नायफैनो हागोन मन्दिरखौ माबायदि नुयो आङो देखायलांनि नोंथांमोननो नै ओरैबायदि मोजां साजायदों नाय नोंथांमोना नै लाइटजों फुरा साजायजोबदों ओरैबो दंबावो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था आङो देखायलांनि बिराद मोजां बानायदों नैबे रिसेपसन अफिस बियो आरो नै बिथिंजाय मोननैसो दंबावो मुर्तिया आं देखायलांनि नोंथांमोननो नै नाय वाव वाव एक्चुअली लकडाउनखाय नैबे राज फुजायाव बारा मानसि जायाखै थेवब्लाबो नाय नोंथांमोना जोबोद समायना साजायदों जोबोद मोजां नांदों नायफैनानै दिनै फार्स्ट टाइम फैदों आङो नैबे राज फुजायाव थुलसिबारिनि नैबे राज फुजायाव दा जोङो मेलायाव दसे हाबफैनि जोङो नोंथांमोना नायलांबाय था आं देखायलांबाय थागोन नोंथांमोननो दा जोङो नै मेलायाव दसे हाबफैबाय नाय नोंथांमोना नै बिथिं गासिबो मेथाइ दखान गोजा ओरैबायदि बुरजा बुरजा सावनानै दोनदों नैबे समाव जोङो एक्सप'आव हाबफैबाय
मानसि बारा गैथ्रा नैबे समाव नैबे गासैबो सनारि गोजा नै बेयाव आरो हिन्जावफोरनि बेग गोजा गथ'फोरनि गेलेग्रा बिथिंजाय काप प्लेट बेथिं आरो गोबां बेगफोर दङ बेथिं गासैबो ड्रेसानो गोजा ड्रेस गोजा ओरैजाय हिन्जावफोरनि गोजा गासैबो চলে আছে না ঠিকই চলে আছে जोङो नैबे समाव एक्सप'आव हाबफैदों दा जोङो मार्केटसिम जोङो हान्थिलांगासिनो गोबां गिदिर बानायदों नैबे मार्केटखौ नाय नोंथांमोना आं देखायलांगासिनो नोंथांमोननो नै बिथिंजाय दखानानो गोजा आरो नाय नोंथांमोना बेसेबां गोजान नै फुरा दखान गोजा बा बिथिं जानाय लोंनाय गोजा नै गासैबो ओरै मा दङ एसे नायलांथारनि जोङो दा नैबे समाव मार्केटआव हाबफैदों नाय नोंथांमोना नै मार्केटआ बेसेबांबा गुवारखा अयथासार गोजान बेसेबांबा गोजान थाबायबोबाय जोङो नै बे सिङाव आरो मेला दंबावो मेलायाव हाबलांथारनि जोङो मा दङ मा गैया एसे देखायलांनि आं नोंथांमोननो दासिमबो सालायथ'वाखै नाय रावबो गाखोथ'वाखै गाखोग्रा गैथ'वा गथ'फ्रा ओरैबायदि गेलेगासिनो नै वाव